आं थांनो नागिरदों ना हमनो खदालबो लादों स' दिनै ना हमनो थांनि थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। Oh, no, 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 no. Oh no! Bodo. Oh, no, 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 no. गाइस एसे सिगाङाव थांनि र' सिगाङाव मोनगोन नामा बेयाव नायानो गैया। Oh my God! Wow! Oh no! Oh no! Hello guys, माथो नाखौनो मोननो थाङाखै माथो नायनोसै मोनो ना मोना। बेयाव गुरफैलाय बैयाव बैयाव गुरफैलाय बेवहा नाखौनो मोनाखै बेनिखायनो एसे सिगाङाव थांनानै एसे नागिरहैनोसै फ्राय जावनो थाखाय नै खदालखौबो लाखादों। थ' जों नै बै जों थांगासिनो दं दायो। थ' नोंथांमोनानो नायलांबाय थाबानो जाबाय। थ' थांबाय थादो जों। फै थांसै फै। बेयाव ना गैयालै आगोलाव थांना फैनि खनसे आगोलाव मोनगोन जों। नै गाइस फाइनालि जों माथावरि मोनफैबाय गाइस। माथावरियाव दा ना एसे गुरनोसै। बेलाव नै गाइस
नोंथांमोना नायनो हागोन माथावरि आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो If you think you are bad, I am. Ano muna si Matili guys, makam ni sinay. Jekhebo khobebu aro khoda lalai bhor ke. Khoda nare. Oh no. Guys, nakano muna si Matili. Meng chubai shu tangnani duin sidang kigen kuma nei jawabai ekdom khali thar. Nayana gaya. Nayan jara ke dubriau no. Nei sang di thababu nayana gaya. So thangpini si no no. थांगासिनो दं जों बोथोराबो दिनै एसेबां गरम होदोना